हेलो गाइस, गिबियावनो नोंथांमोनखौ आं खुलुमनाय जासिहरबाय। गाइस, नैबे आंनि फार्स्ट ब्लग। नोंथांमोना आंखौ जेसें हायो एसेंनो सापर्ट खालामबानो जाबाय। नोंथांमोनखौ आं ब्लग बानायनाय नुना आंबो गोसो जानानै ब्लगखौ बानायबाय। स' गाइस, नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायबानो थाबाय। हाजासे अननायखौ होगोन होननानै आं आसा खालामो। गाइस, आंखौ हाजासे जेसें हायो एसेंनो सापर्ट खालामबानो जाबाय। ओमफ्राय शेयार साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय। साइडआव बेल आइकन थानायखौ होबानो जाबाय। कमेन्ट सेक्सनाव हरबानो जाबाय जे जाय माबाफोरखौ नोंथांमोना आंनो खिन्थाहरबानो जाबाय। स' नै जोङो दिनै सिटि सेन्टार हलाव थांनो नागिरदों। जेबोथ' लाया, ओरैनो बेरायनो होननानै थांनो नागिरदों। माने जे जोङो गुवाहाटियावहाय बेलेग खामानिनि थाखाय थांदोंमोन आरोना। अब्लाबो सिटि सेन्टाराव एसे हाबनानै नायनि होननानै हाबनानै नायबाय। स' गाइस, नैबे मा जायगा मोनफैदोंखाय आङो मिथिला। जे मा होनो बेखौ गुवाहाटियाव दं आरोना। नै दा जों सिटि सेन्टाराव मोनफैबाय। हल सिङाव हाबबायबो। नोंथांमोना नायलांबाय थादो बिदिब्ला हल सिङाव माबायदि भिउफोरा। नै गाइस, नुनो हागोन नोंथाङा। जेबोथ' बाया, ओरैनोसो नायनोसै आरोना। एसे थाबायना नायनि र' होननानै केमेराखौ हमनो होननानै थाबायस्राबायहाय। माने जेबोथ' गरम नङा नालाय, थान्दासो। ओंखायनो एसे गरमबो नाङाखै बाहेरायावहाय इसिबां गरम। ओमफ्राय सिङाव एसे थान्दाखाय एसे थाबायबाय आरो ना गोबावहाय। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायबानो मिथिलांगोन। स' आं जेबो बुंफिनबाय थाला, नोंथांमोना सिरि सिरिहाय नायलांबाय थादो। नै गाइस, एसे पज लाबाय आं। हाल्लासो आं। नै गाइस, एसे थाबायनो होननानै बिदिनो माने भिडिअ थाबायग्लांबाय आरोना। नै गाइस, एसे माने पज लालायबाय आरोना। बेबायदिनो पज लाबाय थायाबालाय मा खालामनो, जेबोथ' खामानि गैखाया। एसे पज लाबाय आरोना। फट' सट' एसे लाबाय। नै नोंथांमोना सिङाव नायनो हागोन माबायदि भिउसफोरा। माने जों बांद्राय सायाव थांदिया आरोना। जोबोद माने एकदम गिनानै थांदों। जोबोद गोजौ नालाय, ओंखायनो थांस्रानो हादिया। ओरैनो बाहाय सिङाव ओमफ्राय एसे सायाव गिदिंबाय आरोना। बिदिब्ला जोबजासिम नायलांबाय थादो गाइस। दाहाय बांद्राय थाबाय थाला होननानै जोङो थांनोसै नंबाय न'आव। स' नै दा जों बाहेरायाव ओंखारलांनो सानबाय। मा मोनबाय थानोलै, जेबोखौथ' लाया नालाय, ओंखायनो ओंखारलांनोसै। बाय बाय सिटि सेन्टार। स' दा पार्किंआ लासै थाबायनानै थांसै। स' गाइस, आंनि भिडिअखौ बेयावनो फोजोबनाय जाबाय। नोंथांमोना आंनि भिडिअखौ